डक्टर सांग्रां ब्रह्म सारजों आरो हाग्रामा महिलारि सारजों मैयानिफ्राय गोबां खोथा जों खोनागासिनो दंखायोमोन सिं सिं जे डक्टर सांग्रां ब्रह्म आरो हाग्रामा महिलारि सार सावरायनो नागिरगासिनो दङ जे सांग्रां ब्रह्म सारनि टिकेटआ जाय टिकेट मोननांगौमोन जाय इन्डिपेन्डेन्ट नमिनेसन होदोंमोन बे रिजेक्ट जानायनि उनाव दा मा जाखो आरो ओरैहाय एगेन्स्टआव दंदेरबावो खाम्फा बरगयारि सार दा बेनि सिगां मोनसे इम्पर्टेन्ट खौरांबाव दाख्लै जेरै होदों आं नैबेखौसो होग्रोनो सानबावो नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्पर्टेन्ट जाय डक्टरखौ लोगो मोना गोबाङा बेफोरबायदिखौहाय माने टप डक्टर हादरनिनो होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा कान्ट्रियावहाय निउर'ल'जि बे फैनो थांगासिनो दङ आरोबाव जोंनि नैबे फार्मासियाव 13 तारिखआव नैबे टप निउर'लजिस्ट बियो ओमफ्रायहाय निउर'लजिस्टनि खामानिया बाव मा जागोन बिथांखौ आं खोन्थाबावनो गोसो जायो जोंनि मानसिफ्रा बेंगलरनो मा होनो लांनो बिराद खरस जायोना दा बे बेंगलरनिफ्राय निमहान्स होननाय नोंथांमोना गोबां खोनाबायदां ओरैबायदि मोनसे टप लेभेलनि निमहान्सआबो एजुकेसननिफ्राय लानानै मेडिकेल हेल्थ एन्ड साइन्सआवहाय दा बेनि टप नैबे डक्टर आरिन्दम काकाति जेनेरेल सार्जन निउर'लजि आरो डाइरेक्टरबो बिथाङा सासे निउर'लजिनि निमहान्सआ इन्डियायाव थांनाय बोसोरावनो 4th पजिशनाव दंमोन आरो एन्टायार एसियायावनो बहुद मोजां पजिशनाव दङ आरो एजुकेसन लेभेलावहाय 2nd रेंकिंमोन वर्ल्डआवनो एजुकेसन वर्ल्डआवनो दा नैबिनि टप सार्जन डाइरेक्टरा जोंनि क'क्राझारावनो फैगोन दा नोंथांहा जुदि सोरहाबा स्ट्रक जानानै गोलैनानै थानाय ओमफ्राय अल काइन्डस अफ स्पाइनाल सार्जारिस जायफ्रा सार्जारि खालामनांगौ आरो ब्रेन सार्जारिनो ओमफ्राय गोबांथार प्रब्लेमफोर दङ रोदाजों रिलेटेड ओमफ्रायहाय ब्रेनजों रिलेटेड आरो जायफ्रा स्ट्रक जालाबायनानै थायो मायो बैसोरनि थाखाय मेनलि नैबे भिडिअआ आरो मोनसे खोथाखौ खोन्थाबावनो गोसो जायो जायफ्रा प्रेसारनि जाउनाव मानि जाउनाव गोबां एसे देहाखौ बोरैबासिन मोनगासिनो दङ नायखानाया मोजां मानो होनोब्ला इंराजियाव मोनसे सोदोब दङ प्रिभेन्सन इज बेटार देन कियर माने होबथाखानाया खनसेनो सोखानायनिफ्राय साबसिन मानो होनोब्ला खनसेनो डाइरेक्ट सोखायोब्ला जोंनियाव मालाबा साइड इफेक्टफोर माफोर थालांनायबो नुयो बेखायनो जाहांनायावनो प्रिभेन्ट खालामोबा बेयो जोबोद मोजां जोंनि थाखाय बेखायनो इंराजियाव बुङो प्रिभेन्सन इज बेटार देन कियर थ' प्रिभेन्ट खालामखानो एसे आन्दाज मोनहांखानायावनो सोरहाबा प्रब्लेम दंबा कन्टेक्ट खालाम वाट्सएप खालाम गेस्ट्र'नि दाख्लै आं जा एडभार्टाइज होदोंमोन बे 10 तारिखआव फैगोन सेप्तेम्बरनि बावला आरो नैबे निउर'लजिस्टआ 13 सेप्तेम्बराव फैगोन बेंगलरनिफ्राय बाव फैनानै ट्रिटमेन्ट खालामफैगोन क'क्राझाराव आं लकेसनखौ होबाय देबोरगावनिफ्राय ओरै फैयोब्ला फार्स्ट गेट मोननायनि ओरैहाय गेटआव जेबो लिरनाय गैया बे सेरावहाय मेडिक्युर फार्मासि लिरनाय दंखायो गेदेर फार्मासि आरो बे फार्मासिखौ बिराद गिदिर बानायनायनि मोनसे प्लानिं लागासिनो दङ गेदेर गेदेर डक्टर फैगोन 13आव निउर'लजिस्ट नैबे डक्टर आरिन्दम काकाति फैखांनायनि उनावनो आरोबाव 14आव इउर'लजिस्ट स्पेसियेल डक्टर बेबो फैबावगोन 14आवबो नोंथांमोना बुक खालामनो हागोन इउर'लजिस्ट जायफ्रा किडनि अन्थाइ हासुनायनि ब्लाडारनि बायदिसिना बैफोर प्रब्लेमनि थाखायबो नोंथांमोना दानिफ्रायनो कन्टेक्ट खालामनानै बुकिं खालामनो हागोन गेस्ट्र'थ' बुकिंआ दायो गोबांनिखौ लानो हायासै मानो होनब्ला 100 जननिफ्राय बारा नायनो हानाय नङा जे जायगायावहाय आं दाख्लैनो खिन्थाखादोंमोन 1 crore मोनसे मेसिन लाबोगोन बेजों नायगोन आरो फ्रि अफ बुकिं आं बुंदोंमोन दाख्लै नोंगौ बुकिंआ फ्रि नाथाय किसुमान बेमारफोरनि थाखाय डक्टरनि मोनसे फिसा एमाउन्टबाबो चार्ज थागोन बेखौहाय जाय बुकिंआव माबायो बिसिनावनो मोजां सोंनानै लाबानो जाबाय ओमफ्रायहाय नोंथांमोनहा बेवहाय ट्रिटमेन्टखौहाय लाफैनो हागोन आरोना आं गोबाव खालामला दानिया थांसै जों गुबुन मोनसे टपिकआव थ' एसेब्लाबो आं आपडेटखौ नैबे भिडिअआवबो सोनानै होबावबाय नोंथांमोननो मिथिनायनि आरो नोंथांमोना खोन्थानो बागोन साखाथि बाखाथि खाथियाव थानाय बेसरगाव मेडिकेल कलेजनि खाथि मोनसे बिराद गिदिर फार्मासि जेराव जों बे डक्टरखौहाय मोननो हायो बा लाबोगासिनो दङ बेनो जाहैबाय मेडिक्युर नैबे डक्टरा 13 बा 13 सेप्तेम्बराव फैगोन आरो 14ना बेलेग इउर'लजिस्ट फैगोन बेबायदि आरोना थाबैनो जगाजग खालामनानै लाबानो जाबाय दानिया फैदो सांग्रां ब्रह्म सारा फैयोब्ला
सांग्रां ब्रह्म सारजोंबोथ' बिराद मानसि दं नालाय हाग्रामा सारा मा बुंदों যোগাযোগ কৰিছে সংগ্ৰামে আমাৰ লগত মোৰ লগত ডাইৰেক্ট এনেকুৱা যোগাযোগ কৰা নাই আমাৰ দলৰ মানুহ লগত যোগাযোগ কৰিছে মই গম পাইছো মুঠতে সংগ্ৰামে আমাক সাপোর্ট কৰিলে আমাৰ কাৰণে ওয়েলকাম জনাইছো আৰু আমি নিশ্চয় সংগ্ৰামে যদি আমাক এনেকুৱা সহায় কৰে আমি 100% আৰু বেছি বিয়াকে খাম্পা হাৰিব পাৰিব তাৰমানে 10,000 মান ডিফাৰেন্সত আমি হাৰাব পাৰিব এতিয়া আমাৰ মাৰ্জিনটো আছে 5-6,000 ডিফাৰেন্স খাম্পাটো আমাৰ লগতে 5-6 হাজাৰ ডিফাৰেন্সত হাৰি আছে এতিয়া সংগ্ৰামে যদি সঁচাকৈ খোৱা নিচিনা আমাক যদি সহায় কৰে তেতিয়াহ'লে সেই 15,000 10,000 ডিফাৰেন্সত খাম্পাই হাৰিব কালি